जोंबो गामियारिनि जाम्बा जाम्बिब्लाबो जोंबो नोंथांमोनजों जथेस्थ' जोङो सापर्ट दङ बेबादि जिनिसखौ फोजोबस्रांनांगौ मानोना बेफोर जिनिसा एन्टि ससियेल बयबो उन्दै उनला गामियारिफ्राबो बेफोरबादि निसा खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय जोङो आरोबाव फिन सेम अपारेशन ना बे अपारेशनावनो जों ओंखारफिनदों नायनोसै दिनैहायनि खामानिया बेसेबां साक्सेस जायो आसा खालामदों 100% जागोन होननानै आरो जाखानांगोनबो जायाबा जों मालाबाबो फावसाया आं खोन्थादोंमोन साननैसोनि उनावहाय मेन डिलारखौ जों हमगोन होननानै आरो जों ड्राग्सनि एगेन्स्टआव नो कमप्रमाइज सोरबा सासेया दिनैहाय थांनाय हराव मोनसे जाथाय जालांदों गिदिर जाथाय नङा फिसा जाथाय बियो 70% जों साक्सेसफुल ओमफ्राय जाय मानसिया खारदोंमोन बै सुबुङाबो दिनै जोंनो फिन आरो फैफिनबाय दा जोङो थांगोन जायगाखौ एक्जेक्ट लकेशनखौ खोन्थाया दा थांनानैसो आङो मेइन जायगायाव खोन्थासिगोन थ' जों साफागुरि एरियायावहाय सासे मादै जानाय बेसेरा दिनै जानोबो हागौ बे ड्राग्सनि बेलायावनो बियो गावनि फिसा बा सोरबा सासेया भुक्तभुगि जानांगौ नुनानै जोंखौ लोगो मोननानै गोजाननिफ्राय खारबुलायनायनानै माथो होदों जे मादैया जेरैबायदि बोर होलांदों बिनिसिम जों रोजा रोजा थेंक्स थाबाय आरो जायफ्रा ड्राग्स हमनायखौ कमेन्टआव जायफ्रा गाज्रि लिरदों बिथांमोननि सायावबो जोङो माखासे गोख्रों राहाखौबो लानायनि बेबस्थाखौबो खालामगोन थ' बिदिब्ला जों दिनै साफागुरिनिफ्राय स्टार्ट खालामजेनबाय बेखौथ' आङो नै दासो लामाजों फैनायाव मानसि होंगो दोंगो थानायखाय आंबो थाथ'नानै सोंनाय जादों दा बेवहाय मिथिनो मोन्दों फैनानै मानगोनां बिथांमोना दाखालि सिगांनिफ्रायनो ड्राग्सनि हेंथायै खामानि मावगासिनो दङ दा बिथांमोना नैबे जोंनिनो गामि माइनावफोर गामि याव मोनसे दखानाव बे ड्राग्सखौ फानो होननानै बिथांमोना खौरां मोननायलाय होसोबोदों दा होसोबोयै बे नैबे जायगायाव मोनफैनानै बिथांमोना दखानखौ चेकिं खालामदों आरो दा मिथिनाय बायदिबा बे जाय बिथाङा फानो बिथाङा खारबाय जाहैबाय बिथांमोना होसोबोदोंमोन दा बेखौ आङो नुस्लाबफैयाखिसै दा बेवहाय गोबां रायजो राजाफोर थुबुर जादों दा बिथांमोननि खामानि मावनाया खोब बाख्नायथाव निसा बुस्थुखौ फोजोबस्रांग्रा बा हमनो फैग्रा बा हमनानै समाजखौ मोजाङाव लाबोग्रा मानगोनां नोंथांमोन दा दिनै नैबे बेलायाव आङो गामिनि जानानै आंनो बुंनो सानदोंदि नोंथांमोनादि बेबादि एथ' आगोलनि समनिफ्रायनो बेफोरबादि निसाजुक्त जिनिसखौ हमनानै मोजाङै नोंथांमोना सिग्रोमलाय मालाय मोजां जुदि नोंथांमोना सोलिबोदों बा समाज फोसाबदों दा बिनि सायाव जोंबो गामियारिनि जाम्बा जाम्बिब्लाबो जोंबो नोंथांमोनजों जथेस्थ' जोङो सापर्ट दङ बेबादि जिनिसखौ फोजोबस्रांनांगौ मानोना बेफोर जिनिसा एन्टि ससियेल बयबो उन्दै उनला गामियारिफ्राबो बेफोरबादि निसाजुक्त जिनिसखौ जानानै माने एसे बैसोआवनो बिसोरनि बैसोआ जोबोद नस्थ' जालांबाय दा बेफोरखौ जों नै दा मेगनजों नुबाय नोंथांमोननि गारियावनो सासे बेफोरबादि निसा जानानै हुस गैयै सासे नोंथांमोना लाबोफानाय जादों दा बेफोरनि थाखाय जोङो बेफोरनि कन्डिसनखौ नुनाय जोंबो जोबोद दुखु मोनदों जोंनि गोसो गोरबोआवबो जों गावग्लिदों बेफोरबादि जुदि जायोब्ला जोङो बर' हारिया बा गुबुन हारिफोरबाबो उन्दै बैसोआनो सेस नस्थ' जाजोबगोन लाइमोन गथ'फोर लाइमोन सेंग्राफोर बिसोर साफा उननि जोलैयाबो गासिबो नस्थ' जालांगोन दा बेखायनो जोंबो नोंथांमोननि बेबायदि होबथानायाव जोबोरैनो जोङो मदद दङ आरो मदद होलांबाय थागोन आरोबाव आङो गामिनि जानानै दानि बिटिआर सरकारनि माखासे एमएलए एमपि मन्त्रि आरो मानगोनां बिटिसिनि गाहाय प्रमद बर' सार बिथांखौबो आङो मोजाङैनो आङो खावलायनो सानोदि जाहाथे सारमोनहाबो बेबादि निसाजुक्त जिनिस हमनायाव जाहाथे सारमोनहा मोजां मदद खालामो जोङो गले खावलायनाय जायो जाहाथे सारमोनहाबो इयुननि जोलैखौ मोजाङै मोजां नायनायाव जाहाथे मोजाङै मदद खालामदो नङाबा जोंनि बर' समाजा बा बर' हारिया अननाय जानानै जोबस्रांनायनि लामायाव फैबाय दा बेखायनो जोङो गले खावलायोदि जाहाथे गामियारिफ्राबो जाहाथे जोङो गावजों गाव बेफोरबायदि निसा जिनिसफोरखौनो जाहाथे बन्द' खालामो लोंनो जानो नाङा दा बे हिसाबैनो दा बे घटनाया जादों जोंनि गामियाव जादों नाथाय दखान होग्रा बिथाङा जोंनि माइनावफुर गामिनि नङा बियो क'क्राझार टाउन कदमथलानिसो दा जों माइनावफुर गामियाव
बिथाङा दखान होफैदों हिसाबै दा दायनिगिरिया जोंनि गामिया जानाय नङा बेखायनो जाय दखानदार दखान होफैदों बिथांमोन बे हमनो फैग्रा बिथांमोनहा जाहाथे जोंनि गामिखौ अननानै दाय दसि दा होथों बा दा खालामथों आङो बिथांमोनखौ खुलुमनानै बार गले गले खावलायो आंनि बुंनांगौआ बेनोसै आरो नोंथांमोननि गामियाव जुदि बायसान्सआव ड्राग्स जाग्रा मानसिखौनो हमनो मोनबाय नोंथांमोना बिनि सायाव मा एक्सन लागोन बिनि सायाव जोङो जाय जुदि ड्राग्स जानायखौ नोंथांमोना हमफैयो जों बे मानसिखौ नोंथांमोननि आखायावनो रोखायैनो जों हगारना होनाय जागोन नोंथांमोना जेखि खालामा खारन जोङो बे जिनिसाव जोङो बेफोरबायदि जानायाव बेफोरबायदि निसा एकदमबारे जिबन फोजोबग्राखौ जानायाव जोंहा जोबोद हेंथा दङ जों बेखौ मालाबाबो जों जायगा होनाय नङा बेखायनो सोरबा जुदि जायोब्ला बेफोरबायदिखौ जोङो जेबो जोङो आखाइ होआलासेनो जों नोंथांमोननियावनो दलद खिथानानै नोंथांमोननो जों हमना हरनाय जागोन दिनै नोंथांमोना दे बावहाय फैनायनि जाहोना मा जाहोननि थाखाय फैनाय जादों नंगौ दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दं गोबांनो दिनै जाग्रा फेग्रा बुस्थुजों दिनै जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा गोबां नस्थ' जागासिनो दं आरो आं बेखौ खावलायनो सानदों गोबां दिनै गथ'फोरखौ जोंनि बिमा बिफाया खाङो दिनै मोनसे थांखि लानानै दिनै जोंनि गथ'फ्रा बिमा बिफानि आन्दोआव थानानै गोबां बिमा बिफाखौ दुखु खस्थ' होगासिनो दिनै आं बेखौनो खावलायनो सानो दिनै जाय बिथांमोना ड्राग्स बा गान्जा जाग्रा फेग्रा बुस्थुखौ बाहायग्रा बिथांमोना सांग्रां जादो आरो नागारदो बिथांमोनखौ आं खावलायदों आरो जि नैबे सनापुर माइनावपुर गामियाव जों फैनानै सासे मानसिखौ जोङो होसोदोंमोन नाथाय जों गारि गंब्रै गंबा जों होसोसेयावबो बिथांखौ जों मोननाय जायाखिसै नाथाय दिनै आङो बेखौनो खावलायो दिनै जाय बिथाङा खारदों आरो खारनानै दङ बिथाङा थाबैनो जोंनि आखायाव फैयोब्ला मोजां आरो बिथांनि सायाव जोङो नङाब्ला बबेबा लामा गलायाव जुदि जों लोगो मोनोबा जोङो फुल एक्सनखौ जों लानाय जागोन आरो दिनै बे माइनावपुर गामिनि रायजो राजाफ्रा खावलायदों दिनै बुंदों दिनै गामि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा जोंनि जि थांखि लानाय आरो समाज फोसाबनाय बे समाज फोसाबनायाव बिथांमोना रायजोआनो बुंबाय जे जों सापर्ट दङ आरो बिदिनो गोबां जायगानिफ्राय जोंनाव फन फैगासिनो दङ बिथांमोना जोंजों लोगो लागोन आरो सापर्ट खालामगोन आरो हमनानै होगोन आरो बे जि समस्या बे समस्याखौ फोजोबस्रांगोन होननानै दिनै गोख्रों थिरांथा दिनै रायजो राजाफ्रा लागासिनो दं आं बिनि थाखायनो मोनसे खावलायनाय थाबावदों जोंनि जि दानि सोलिबाय थानाय सरकार बिटिआर सरकार बिथांमोननिसिम आं खावलायदों जाय सारमोना दिनै रायजो राजानि मोखांखौ नायनानै दिनै जोंनि मावनायाव दिनै हेंथा आरो समस्या गोलैयालाबानो जाहाथे जोङो गोथों लाबा जों आवगायलांनो हायो बिनि थाखाय जोंनो मोनसे पावार नांगौ आरो जोंनो मोनसे अनसुंथाइ आरो नांगौ बेयाव जाहाथे जोङो फुरा जाहाथे प्रसासननि बादैब्लाबो जों बबेबा जायगायाव थांनानै जोङो हाबनानै जाहाथे बे खामानिखौ जों मावनो हायो दिनै आङो लास्ट मोनसे खावलायबावनो सानबावबाय दिनै बिदिनो उन्दै सेंग्रा गथ'फोर दिनै जाला लोंला बिराद माने समस्यायाव गोलैनानै दं जोंनि बे उन्दै गथ'फोरखौ आं खावलायदों आरो जोंनि बे यां जेनेरेसन लेभेलनि उन्दै गथ'फोरखौ आं खावलायदों हायोबा जों लोगो ला आरो बे हमनायाव आरो जों समाज फोसाबनायाव जाहाथे मोजां रोखोमै जाहाथे जोङो फोसाबलांनो हायो मानो होनना बुङोब्ला जोंनि उन फिउचारनि खोथा दङ आरो जों गोबाव सम जोङो मोजां लामाजों जों आवगायलांनांगौनि जोंनि खोथा दङ बिनि थाखायनो आं खावलायदों आरो जोङो बे अपारेशन जोङो सोलिगासिनो मास मोनसेनि बारा जाबाय दिनै जोंनाव उदैयाव ओंखाम गैया दिनै दै गरदसे गैया दिनै जोङो गावनि जिबनखौ दान होनाय बायदि जोङो दिनै सोलिगासिनो दङ आरो बे सोलिबाय थानायाव आंनि जिसुया समफ्रामारि टीम राइडार्स पार्टिनि आरो गोबां बिदिनो संगठननि पार्टिफोरनि मानसिफोर दङ बिथांमोना बिराद खस्थ'यै दिनै आवगायगासिनो दङ आरो जों आवगायलांबाय थागोन बिनि थाखाय जों गासैखौबो जोङो सापर्ट आरो मदद जोंनो नांगौ आं बेखौ खावलायबावनाय थाबावबाय